Hello friends, this is Bipul Ramsiari. Welcome to BR Classes. आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि बे भिडिअ आं थांनाय 2018 मायथाइयाव जालांनाय APSC नि जुनियर एडमिनिस्ट्रेटिव एसिस्टेन्ट आनजादनि आद्रा थानाय सोंलुफोरखौ सल्भ खालामनो लानाय जादों। आं थांनाय भिडिअआव 1 नम्बरनिफ्राय 30 नम्बरसिम गासै मोन 30 टा क्वेश्चन्सफोरखौ सल्भ खालामदोंमोन। दिनैनि बे पार्ट 2 भिडिअ आङो 31 नम्बरनिफ्राय 50 नम्बरसिम गासै 20 टा सोंलुफोरखौ सल्भ खालामनो लानाय जादों। आसा खालामो भिडिअखौ स्किप खालामा लाबासिनो जोबजासिम मोजाङै मोजां नायलांगोन। आरो जायफोरा दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आङो आसा खालामबाय। फैदो बिदिब्ला जोङो गोबाव खालामालासिनो दिनैनि बे भिडिअखौ नायलांदोनि। दिनैनि भिडिअनि सेथि नाम्बारा जाबाय 31 नम्बर। आं थांनाय भिडिअ 1 नम्बरनिफ्राय 30 नम्बरसिम गासै मोन 30 टा सोंलुफोरखौ सल्भ खालामदोंमोन। आं दिनै 31 नम्बरनिफ्राय सल्भ खालामनो लानाय जादों। स' 31 नम्बर थामहिनबा दिनैनि भिडिअनि सेथि नम्बरा जाबाय कनकलता बरुवा became a martyr of which one of the following national movement? कनकलता बरुवा जोंनि आसामनि मुंदांखा आइजो कनकलता बरुवा जाय उदांस्रि सोमावसारनायाव बारसोमदोंमोन। बे कनकलता बरुवाया गाहायाव होनाय माबे मोनसे माहारियारि सोमावसारनायाव बारसोमनानै मुंख्लं जानांदोंमोन होनबा बय मोनब्रै अपसनै दङ। नन कॉपरेशन मुभमेंट, क्वाइट इंडिया मुभमेंट, सिविल डिसोबिडियेंस मुभमेंट, स्वदेशी मुभमेंट। सब कारेक्ट अपसना जाबाय मा क्वाइट इंडिया मुभमेंट। भारत नागार सोमावसारनायाव गान्धीजिया दैदेननाय क्वाइट इंडिया मुभमेंट सोमावसारनायाव बारसोमनानै मुंख्लं जानांदोंमोन सोरो कनकलता बरुवाया। आसामनि कनकलता बरुवाया जोबोद इम्पर्टेन्ट, बियो जोबोद मुंदांखा आसामनि आइजो साहसि आइजो कनकलता बरुवाया क्वाइट इंडिया मुभमेन्टआव बारसोमनानै मा जादों बिथाङा मुंख्लं जानांदोंमोन। स' बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै जोङो। 32 नम्बर सोंलुआ जाहैबाय The newly founded Sanskrit University in Assam is situated at गोदानै गायसनजानाय संस्कृत बुहुम फरायसालिया संस्कृत इउनिभारसिटि आसामनि संस्कृत इउनिभारसिटिया बबे जिल्लायाव दङ? बहाय गाहायाव मोनब्रै जिल्ला होना दङ धुबुरी, नलबारि, तेजपुर, नगाव। स' कारेक्ट अपसन इज नलबारि। गोदानै गायसनजानाय निउलि फाउन्डेड संस्कृत इउनिभारसिटि आसामनि संस्कृत इउनिभारसिटिया बबे जिल्लायाव दङ न? नलबारि जिल्लायाव दङ ना। खोब इम्पर्टेन्ट बेबो। स' 33 नम्बर सोंलुआ जाबाय दा पल्युटेन्ट रेसपन्सिबल फर अजन हल। अजन हल जानायनि थाखाय रेसपन्सिबल पल्युटाना मा होनना बुंदों? जों मिथिगौदि जोंनि बे बुहुमाव माखासे बारमण्डला माखासे थोरोबफोरजों दाजानाय माखासे लेयार दङ। ट्रपोस्फियार माने अजन माने आयनस्फियार बेबायदिनो माखासे लेयारफोर दङ। बे अजनाबो मोनसे लेयार। बे अजन लेयारा गेब्रेंनायनि जाहोना मा होनना बुंदों? मा पल्युटाना अजन लेयारखौ मा गेब्रें होनो? थारमाने अजन हल जानायनि रेसपन्सिबल पल्युटाना मा होनना सोंनाय जादों? अजनखौ गेब्रें होनायनि थाखाय बे अजन लेयारा जोंहा खोब माने इम्पर्टेन्ट मोनसे लेयार। साननिफ्राय साननि सोरां रोदा जा आल्ट्रा भायलेट रेस ओंखारो बेखौ अजन लेयारा होबथानानै लाखिनानै मानसिखौ बायदिसिना बिगुरनि बेराम जानायनिफ्राय बासायो। स' बे अजन माबायानो मा हल जानो हमदो, गब्लंनो हमदो। बे अजन गब्लंनायनि अजन हलनि रेसपन्सिबल पल्युटाना मा होनना बुंदों? स' बेवहाय मोनब्रै अपसनै जोङो क्ल'र'फ्लुर'कार्बन्स, कार्बन डाइ अक्साइड, नाइट्रजेन अक्साइड, सालफार डाइ अक्साइड। स' कारेक्ट अपसना जाबाय मा क्ल'र'फ्लुर'कार्बन्स। स' कारेक्ट अपसन इज क्ल'र'फ्लुर'कार्बन्स। बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायलायनोसै। 34 नम्बरा जाहैबाय The first Assamese newspaper Arunodai was published in the year. गिबि असमिया निउसपेपार असमिया रादाब बिलाइनि मुङा जोंहा जा अरुणोदय जों बयबो मिथिगौ। फार्स्ट एसामिस निउसपेपारा जाबाय बे अरुणोदय। स' बे अरुणोदय गिबि असमिया रादाब बिलाइया माब्ला पाब्लिश जादोंमोन? स' बेवहाय मोनब्रै अपसन दोङो 1830, 1846, 1847, 1887। स' कारेक्ट अपसना जाहैबाय मा 1846। 1746 मायथाइयाव असमियानि गिबि रादाब बिलाइ अरुणोदयआ पाब्लिश खालामजादोंमोन। जोबोर गोसोआव लानाय गोनां। बेनि उनाव जों गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै। 35 नम्बर सोंलुआ जाहैबाय
35 नम्बर सोंलुआ जाहैबाय Which is the longest national highway in India? भारताव बयनिख्रुइबो लावसिन longest national highway नेशनेल माहारियारि राजा लामाया बबे मोनसेया गाहायै बबे मोनसेया भारतनि मादाव बयनिख्रुइबो गोलावसिन राजा लामा नेशनेल राजा लामा स' बहाय मोनब्रै अपसन होनाय जोङो ए नाम्बारा जाबाय NH7 NH5 NH15 NH2 स' कारेक्ट अपसना जाहैबाय मा NH7 ए कारेक्ट अपसन इज ए जोंनि भारत हादराव बयनिख्रुइबो गोलावसिन नेशनेल हाइवेआनो जाबाय मा नेशनेल हाइवे 7 गोसोआव लानो गोनां बिनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै जोङो 36 नम्बर सोंलुआ जाहैबाय The judges of the Supreme Court of India retire at the age of Supreme Court ni जौसिन भारतनि जौसिन बिजिरसालिनि जाजेसफोरा बिजिरगिरिफोरा बेसेबां बैसोआव रिटायारमेन्ट लायो बेसेबां बैसोआव रिटायारमेन्ट जायो स' बहाय मोनब्रै अपसन दङ 60 years 62 years 65 years and 63 years so correct option is C 65 years थामहिनबा 65 बोसोर बैसोआव सुप्रीम कोर्टनि जाजेसफोरा मा खालामो रिटायार लायो बा रिटायार लानायनि सुप्रीम कोर्टनि जाजेसआ रिटायार लानायनि बैसोआ जाबाय मा 65 बोसोर जोबोर गोसोआव लानो गोनां बेबो बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै जों 37 नम्बर सोंलुआ जाबाय 37 नम्बर सोंलुआ जाहैबाय जोंहा 2019 क्रिकेट वर्ल्ड कप will be held in 2019 मायथाइनि क्रिकेट वर्ल्ड कपआ जागोन बबेयाव जागोन बहाय मोनब्रै अपसन दङ इन्डिया इंग्लैंड ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड सो करेक्ट ऑप्शन इज बी इंग्लैंड 2019 नि क्रिकेटआ बबेयाव जागौमोन ना इंग्लैंडआव जोबोर गोसोआव लानो गोनां बेथ' दा थांबायानो बेयो 2018 मायथाइसिम नालाय उनाव जागोननिमोन दा 2019 मायथाइयाव जालांदोंमोन इंग्लैंडआव स' बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै जोङो 32 नम्बर सोंलुआ जाहैबाय The members of the Rajya Sabha are elected for a period of Rajya Sabhani सोद्रोमाफोरा जायखौ जों आपार हाउस होनना बुंनाय जायो आरो जाबाय लवार हाउसआ जाबाय लक सभा रायजो सभानि सोद्रोमाफोरा बेसेबां पिरियडनि थाखाय सायख'नाय जायो बेसेबां पिरियडनि थाखाय सायख' जायो स' कारेक्ट अपसन इज ए 6 year रायजो सभानि सोद्रोमाया 6 बोसोरनि थाखाय सायख' जायो नाथाय लक सभानि बेसेबां लक सभानिया 5 years गोसोआव लानो गोनां बे डिफारेन्सआ रायजो सभानिया जाबाय 6 बोसोर आरो लक सभानिया बेसेबां 5 बोसोर 39 नम्बर सोंलुआ जाबाय when was the Assam Rifles established आसाम राइफल जा मोनसे पारामिलिटारि फोर्स बे आसाम राइफलखौ माब्ला गायसननाय जादोंमोन बहाय मोनब्रै अपसन दङ 1825 1835 1925 1935 स' कारेक्ट अपसन इज बी 1835 मायथाइयाव आसाम राइफलखौ गायसननाय जादोंमोन 40 नम्बर सोंलुआ जाहैबाय हु इज द चेयारपार्सन अफ नीति आयोग नीति आयोगनि चेयारपार्सना एबा आफादगिरिया सोर स' बहाय मोनब्रै अपसन दङ द प्रेसिडेन्ट अफ इन्डिया द भाइस प्रेसिडेन्ट अफ इन्डिया होम मिनिस्टार अफ इन्डिया आरो मोनसेया जाबाय द प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया स' कारेक्ट अपसना जाबाय द प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया स' प्राइम मिनिस्टार भारतनि गाहाय मन्थ्रियानो मा नीति आयोगनि मा जायो चेयारपार्सन जायो जेब्लाबो गोसोआव लानो गोनां फैबाय थायो खोब इम्पर्टेन्ट बे नीति आयोग आगोलाव जा प्लेनिं कमिसन दंमोन बे प्लेनिं कमिसनखौ जायगायाव प्लेनिं कमिसनखौ गारनानै मा जाबाय दा नरेन्द्र मदि सरकारा बीजेपी गभर्नमेन्टआ नीति आयोग बानायबाय स' बे नीति आयोगनि चेयारपार्सना सोरना भारतनि गाहाय मन्थ्रियानो नीति आयोगनि चेयारपार्सन जायो जोबोर गोसोआव लानो गोनां स' बेनि फुल फर्मखौ एसे मिथिना लानाया गाहाम नीति माने NITI नि फुल फर्मआ जाबाय एनआव जाबाय नेशनेल आइआव जाबाय इन्स्टिट्युट आरो टिआव जाबाय ट्रेन्सफर्मिं आरो आइआव जाबाय इन्डिया नेशनेल इन्स्टिट्युट अफ ट्रेन्सफर्मिं इन्डिया बेनि फुल फर्मआ आबुं मुङा गोसोआव लानो गोनां 40 नम्बर सोंलुआ जाबाय 23rd GST काउन्सिल मिटिं वाज हेल्ड इन 23थि GST गुड्स सार्भिस टेक्स जा GST भेटनि जायगायाव जा GST फैबाय बे GST काउन्सिलनि मिटिंआ जादोंमोन बबेयाव जादोंमोन 23थिया स' कारेक्ट अपसन इज डी गुवाहाटीयाव जादोंमोन आसामनि गुवाहाटीयाव जादोंमोन
गोसोआव लानो गोनां 23थि GST जा जुथुमा जादोंमोन काउन्सिल मिटिं बेयो बबाव जादोंमोन ना गुवाहाटीआव जादोंमोन 40 नम्बर सोंलुआ जाबाय audible sound waves lie in the frequency of audible sound जायखौ खोनासंनो हानाय साउन्ड audible sound साउन्डनि वेव्सआ बेसेबां फ्रिक्वेन्सिनि गेजेराव गोग्लैयो बहाय मोनब्रै अपसन नायजों 200 hertz to 20,000 hertz 20 hertz to 20,000 hertz 10 hertz to 10,000 hertz 10 hertz to 20,000 hertz so correct option is B 20 hertz निफ्राय 20,000 hertz सिम बेनि गेजेराव audible साउन्डनि वेव्सनि फ्रिक्वेन्सिया गोग्लैयो बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै जोङो 43 नम्बर सोंलुआ जाहैबाय The Right to Information Act came into force in the year Right to Information Act फोरमायनायनि इनफरमेशननि मोनथाया Right to Information Act मिथिहोनायनि जा मोनथाय Right to Information मिथिहोनायनि जा मोनथायनि आयेन बे आयेना माब्ला बाहायजादों मा बोसोराव बाहायजादोंमोन स' बेवहाय मोनब्रै अपसन दङ 2004 2003 2005 आरो मोनसेया जाबाय 2001 स' कारेक्ट अपसना जाहैबाय मा 2005 बे राइट टु इनफरमेशन एक्टआ केम इनटु फोर्स इन द इयार 2005 माब्ला बाहायनाय जादोंमोन बेखौ 2005 मायथाइयाव मोनथिहोनायनि इनफरमेशननि जा मोनथाय बे मोनथाय आयेना माब्ला बाहायजादोंमोन 2005 मायथाइयाव बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायलेनोसै जोङो 43 नम्बराव 44 नम्बर सोंलुआ जाहैबाय 44 नम्बर सोंलुआ जाबाय The headquarters of Assam Sahitya Sabha is situated at Assam Sahitya Sabha थामहिनबा आसाम थुनलाइ आफादनि हेडक्वार्टार्स गाहाय मावखुलिया दङ बबेयाव दङ बहाय मोनब्रै अपसन दङ जरहाट शिबसागर गुवाहाटी तिनसुकिया स' कारेक्ट अपसना जाबाय मा जरहाट असमिया साहित्य सभानि असमिया थुनलाइ आफादनि गाहाय मावखुलिया बबाव दङ जरहाटआव बेबो फैबाय थायो 45 नम्बर सोंलुआ जाबाय Which of the following is a water soluble vitamin गाहायाव नै बबे मोनसेया दैयाव गलायनाय एबा दैयाव गलिनाय भिटामिन बबे मोनसेया बहाय मोनब्रै अपसन दङ भिटामिन ए भिटामिन बी भिटामिन डी एंड भिटामिन ए स' कारेक्ट अपसना जाहैबाय मा भिटामिन बी भिटामिन बी आरो भिटामिन सीआ मा जायोनो वाटार सलुबल भिटामिनाव गोग्लैयो दैयाव गलिनाय भिटामिन स' बेवहायथ' सीआ गैया नालाय स' कारेक्ट अपसना जाबाय बी भिटामिन बी बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायलेनोसै 42 नम्बर सोंलुआ जाहैबाय The total number of districts in Assam till 2017 December is The total number of district गासै जिल्लानि अनजिमाया आसामनि गासै जिल्लाफोरनि अनजिमा 2017 मायथाइनि डिसेम्बरसिम आसामनि गासै जिल्लानि अनजिमाफोरा मानो बहाय 32 दङ 27 दङ 33 दङ 29 दङ स' कारेक्ट अपसन इज मा सी 33 2017 मायथाइसिम थामहिनबा दासिमबो आसामाव गासै जिल्लाफोरनि अनजिमाया बेसेबांनो 33 नो 33 गोसोआव लानो गोनां जोबोद 46 नम्बर सोंलुआ जाबाय Grammy Awards are awarded for outstanding achievement in Grammy Award एबा ग्रेमी बान्थाखौ बबे मोनसेयाव आउटस्टेन्डिं एचिभमेन्टनि थाखाय होनाय जायो बबे मोनसे बिथिङाव बबे मोनसे फिल्डआव माने आउटस्टेन्डिं एचिभमेन्ट लाखिनायनि थाखाय मा ग्रेमी एवार्ड्सखौ होनाय जायो बहाय मोनब्रै अपसन होनाय दङ मा मा अपसन होनाय दं नायनोसै जोङो मिउजिक आर्ट लिटारेचार स्पोर्ट्स ग्रेमीया मोनसे बान्थानि मुं स' बे ग्रेमी एवार्ड्सखौ बबे मोनसे बिथिङाव आउटस्टेन्डिं एचिभमेन्टनि थाखाय होनाय जायो स' मिउजिक आर्ट लिटारेचार स्पोर्ट्स स' कारेक्ट अपसना जाहैबाय मा मिउजिकआव मिउजिकनि बिथिङाव आउटस्टेन्डिं एचिभमेन्ट मोनोब्ला ग्रेमी एवार्ड्सखौ होनाय जायो जोबोर गोसोआव लानो गोनां 42 नम्बर सोंलुआ जाहैबाय Gas electric project of Assam is situated at Gas electric project बे गेस इलेक्ट्रिक प्रजेक्टआ आसामनि गेस इलेक्ट्रिक प्रजेक्टआ बबेयाव दङ होनना बुङो बहाय मोनब्रै अपसन दं जगिघोपा दिफु कथालगुरि गरम पानि स' कारेक्ट अपसना जाहैबाय मा कारेक्ट अपसना जाहैबाय कथालगुरियाव दङ गेस इलेक्ट्रिक प्रजेक्टआ आसामनि गेस इलेक्ट्रिक प्रजेक्टआ बबाव दङ ना कथालगुरियाव दङ आरो बे बबे जिल्लायाव दङ डिब्रुगड़ जिल्लायाव
बे कथालगुरिया बबाव दोङो डिब्रुगड़ जिल्लायाव जोबोर गोसोआव लानो गोनां 49 नम्बर सोंलुआ जाबाय The total number of parliamentary constituency in Assam is आसामाव गासै पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सिया जा पार्लियामेन्टनि समष्टिफोर दङ बे गासै पार्लियामेन्टनि समष्टिफोरनि अनजिमाया बेसेबां होनना बुंदों स' कारेक्ट अपसन बेयाव मोनब्रै अपसन दङ 12 14 13 20 स' कारेक्ट अपसन इज बी आसामाव पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सिया पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सिया गासै बेसेबां 14 तानो तारमाने लकसभायाव बेसेबां मेम्बारफोरा सायख'जायोनो जोंनि बे आसामनिफ्राय बेसेबां माने गासै 14 जना रायजो सभायाथ' समष्टि गैया नालाय रायजो सभा बेसेबांनो गासै 7 जन स' लकसभायाव पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सिया गासै जोंनि माबायाव दं बेसेबां 14 ता आसामाव गोसोआव लानो गोनां जोबोर 50 नम्बर सोंलु एबा दिनैनि भिडिअनि जोबथा सोंलुआ जाबाय द हेडक्वार्टार्स अफ द वर्ल्ड ट्रेड अर्गेनाइजेशन इज एट वर्ल्ड ट्रेड अर्गेनाइजेशन जायखौ गुसुङै WTO होनना बुंनाय जायो बे वर्ल्ड ट्रेड अर्गेनाइजेशननि गाहाय मावखुलिया दङ बबेयाव दङ बहाय मोनब्रै अपसन निउयर्क जेनेभा भियेना पेरिस स' कारेक्ट अपसन इज जेनेभा द हेडक्वार्टार्स अफ द वर्ल्ड ट्रेड अर्गेनाइजेशन इज एट जेनेभायाव दङ आरो आं बे इंटरनेशनल अर्गेनाइजेशननि हेडक्वार्टार आरो बेनि प्रेजेन्ट हेडफोरखौ लानानै अलरेडि मोनसे भिडिअ पाब्लिश खालामखांबाय आंनि बिआर क्लासेस चेनेलाव थांनानै नायनानै लायोब्ला बेनि अनगायैबो आरो गोबां माखासे बाथ्रा मोनथिनानै मोनबावगोन स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबाय प्लिज खेबसे लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो गुबुना हाजासे शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं